लोगोफोर मानग्रां दावराव देख्रेब सारा BPF पार्टीजों सोमोन्दोआ एसे गाज्रि जामारबाय लोगोफोर। नोंथांमोनहा प्रेस मिटआव दिनै नुनो मोन्दों नङा होनबा? मैयानि दिनाव मा बुंदोंमोन नङा होनबा? दिनै नोंथांमोनहा दावराव देख्रेब सारनि बागै मानो बेफोरबायदि बुंदों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो फोरमायगासिनो लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। ससे भिडिअ होग्रोनि ओमफ्राय बिनिफ्राय आं जागायगोन लोगोफोर। बे फरेनाव बेरायनो थांबाय नों कौटि थाखानि एखेबारे गारि घरा लानानै गिदिंबाय जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि एखेबारे सोरबा माने इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि थिनानै लायो आरोखि बेबायदि। इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा? बा गुबुन पार्टिनि मानसिया बे खामानि मोननाङा नामा? बे मानोथो लोगोफोर मानग्रां दावराव देख्रेब सारा दिनैनि दिनाव BPF पार्टीनि एगेन्स्टै गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों नङा होनबा? दिनै बिथाङा दिनै थारैनो BPF पार्टीजों एसे एना एनि तर्का तर्कि जानाय बाथ्रा खोनानो मोन्दों नङा होनबा? आरो सोमोन्दोआ एसे गाज्रि जानाय नुनो मोन्दों रिलेसना। दा नोंथांमोन आं दिनै मानग्रां दावराव देख्रेब सारा हरखाबै प्रेस मिटआव मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंखो नोंथांमोननो एसेबाबो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायगासिनो। दिनै नोंथांमोना गोबां समनिफ्राय नुबोदोंमोन जेनेबा दावराव देख्रेब सारा इउपिपिएल पार्टीखौ नायनो हायामोन बा गोबां इउपिपिएल पार्टीनि बागै गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोनो नङा होनबा? दा आं बेफोरबायदि बेले बेजे खालामनो साना नोंथांमोनखौ डाइरेक्टलि बुंनो सानदों। दिनै दावराव देख्रेब सारा माने बिदि नंगौ थारैनो इउपिपिएल बा BPF बिदिनि गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोनो, खिन्थु आं बिदि इउपिपिएल बा BPF बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नोंथांमोननो आङो माने नांलायनायनि बा बाथ्रा बुंनो सानाखै बा बिदि मोजां मोननाय मोनि बाथ्रा बुंनो सानाखै। जास्ट आं दिनैनि दिनाव दावराव देख्रेब सारा माने सोमोनांथाव बाथ्रा जेनेबा ना माने इउपिपिएलनि एगेन्स्टसो गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोनोमोन आरो बिथाङा जेनेबा। दा दिनै हरखाबै बिथाङा जोंनि मानाव गेदेर सानै साथाम लिडारफोरनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंदों। ओमफ्राय हमना लादो नोंथांमोना बे दहायनि ससे भिडिअ बा दावराव देख्रेब सारा प्रेस मिटआव बुंनायाव नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जानांगौ। जाय नुवाखै नोंथांमोना मिथिनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों। बे बाहेरायाव थांनानै माने गोबां फैसा खरसा खालामदोंनो सरकारनि दानि बे गोहोआव थानाय BTCनि सरकारनि जिहेथु रां बेफोरबायदि बुंदों आरो ना। बेयो आंनि बाथ्रा बुंनाय नङा। मानाव गेदेर दावराव देख्रेब सारा बुंदों जे जोंहा माने नाम लाबाबो गाज्रि जानाय नङा आरो। दाख्लैबावै नोंथांमोना नुदोंमोन जे बिदेशआव बेरायहैदोंमोन गोबां भिडिअ भाइरेल जादोंमोन। सरकारनि फैसा लायै बेरायदों मादों। दा बेफोरखौ आं बेरायनायनि सायावबो बुंला। जोंना दावराव देख्रेब सारानो गावनो डाइरेक्ट बुंखाबाय बेफोरबायदि बेरायनायखौ रायजो राजाफोरा माने रायजो राजानि खामानि मावनांगौमोन, मानोथो बिदि बाहेरायाव थांनानै सरकारनि खामानि माने सरकारनि फैसाजों बेरायनांगौ माबानांगौ बेफोरबायदि बुंदों। आरो बेराफारसेथिं मोनसे मोजां बाथ्रा बुंदों जेनेबा खालि BPF इउपिपिएल बिदि बुंनाल' जाया नङा होनबा? बयबो ज' जानानै खामानि मावनो नांगौ, इउपिपिएलआवबो खामानि मोननांगौ बेफोरबायदि बुंनाय बाथ्राखौ मोजां मोनदों बिथांनि आं। ओमफ्राय लोगोसे गामियाव डेभेलप जानांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों, बेखौबो मोजां मोनदों। दावराव देख्रेब सारखौ आङो जोबोर मोजां मोनदों आरो जेनेबा खालि सिटि एरियायावल' डेभेलप जाबा जायाथ' नङा होनबा? गोबाङानो जै मेन टाउनावल'सो डेभेलप खालामनो नाजायो, खिन्थु बे गोरिब जायगा ओमफ्राय जोंनि खना खनला दुखियाफोरा बेफोराव डेभेलप माला जागोन नङा होनबा? बेफोरखौथ' साननांगौ। जायगा गामि लानानै जोंनि BTCआनो जा दाब बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट नङा होनबा? उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिदि गोबां डिस्ट्रिक्ट जोंनि BTCआव बा बड'लेण्डआव नङा होनबा? दा बेफोराव गोबां खना खनला गोग्लैसोनाय गामि दं, बेफोरावबो लामा दालां जाजोबाखै। बेफोर जानांगौ। स्कुलफोरा दिनैसिम मोजां माबा गैया। बेफोरबायदि गोबां जानांगौ आरो डेभेलप ना। दा बेफोरबायदिनि लोगोसे गोरिब न'खरनि मानसिफोरा गोबां डेभेलप जानांगौ, मोजां सरकारनि स्किमफोर मोननायफोरखौ मोननांगौ नङा होनबा? बे गासै मुलाम्फा मोननांगौ नङा होनबा? दा बेखौनो आङो जोंहा दावराव देख्रेब सारा गोबां माने मोजां पइन्ट बुंदों। आं बेखौ मोजां माने जोबोर मोजां मोनो गोसोनिफ्राय। ओमफ्राय लोगोसे दिनै बिथाङा जेनेबा बिदि सानाखै जे BPF इउपिपिएल नङा होनबा? बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों। ओमफ्राय मोजां मोनदों आङो। ओमफ्राय जिखिजाया बिथाङा राजनिति बे ओरैनो जास्ट गावनि मुलाम्फानि थाखाय बुंदोंब्ला मिथिला आरो जेनेबा
गोबाङानो जेनेबा UPPL जों मोजां मोनजानोबो गोबां बाथ्रा बुङो मालाबा UPPL नि बाथ्रा जानानै बुङो मालाबा BPF नि जानानै बाथ्रा बुङो बेफोरबायदि मिथिला गावनि मा सार्थनि थाखाय बुंदों बेखौ मिथिला जेखिजाया आङो जिहेतु जि मोननै सोदोब UPPL निल' खामानि होनांगौ बा BPF नो खामानि मोननाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय लोगोसे गामि सिङाव डेभेलप जानाय बेफोर बाथ्राखौ लानानै जोबोर मोजां मोनो ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक साबस्क्राइब शेयार खालामजाबाय थेंक इउ सो माच